नै लोगोफोर मैदुफुल बिबार नाजों जालायनोसै आरोना ना लकेलजों थेब थेब जा गोथाव जाखागोन बियो सायनोसै हेलो गाइस खुलुमबाय आंनि मोनसे गोदान भिडिअ नोंथांमोनखौ खेबसेबाव बरायफिनलायबाय लोगोफोर आंनि दिनैनि भिडिअखौ नायलांदोलाय आरोना नै आं दायो मैथ्रु बिबारखौ सायनो लाबाय दिनै मैथ्रु बिबारजों नाजोंहाय संगोन आरोना स' नोंथांमोननोबो आं बेखौनो दिनै शेयार खालामगोन आसा खालामो नोंथांमोना आंनि भिडिअखौ नायनानै मोजां मोनगोन बिदिब्ला लोगोफोर अननानै जोबजासिम नायलांदो आं दिनैनि भिडिअखौ स्टार्ट खालामसै जा आराम गोरलै गोरलैथार आरोना लोगोफोर ओंखायनो गोरलै नालाय ओंखायनो एसे गोलाव गोलावैनो हास'दो थारायैनो बाजिलाहानिफ्राय दासो हाननानै लाना फैदो ना दङ आरोना नाजों जागोन इखो थेब थेब बाथोन बानायगोन आं जायोना जाया आंहाथ' जा गोथाव मोनखायो अनलाजोंबो ओरैनो बाथोनबो गोथाव मोनो आरोना एवना जानोबो गोथाव जेदोंबो गोथाव खायसे गोखा होननानै जाया आरोना गोखायाथ' गोखा एसे आरोना बारा गोखा जाया थेवबो गोथाव मोनो ओरैनो एसे खाले जायो अनलाफोरावथ' गोखायानो जास्राया बिदिब्ला लोगोफोर आंनि भिडिअखौ नायलांबाय थादो आरोना आं माजि संगोन आंनि संनायखौहाय आरो सोरबाफोर गोदान नायदोंब्ला आंनि चेनेलखौहाय साबस्क्राइब खालामनानै होदो लोगोसे बेल आइकनखौबो थुनानै होदों आरोना जाहाथे आंनि मोजां भिडिअ होब्लाथाय नोंथांमोननिसिम सिगांग्रो सहैनो हायो आरो नोंथांमोननि अननायावनो आंबो मोजां होनो नाजायो नोंथांमोननि अननायावनो आंबो मोजां होनो नाजागोन मोजां लाबोनो नाजागोन नैबे एसे रानदबलायलांबाय नै सायखांबाय आरोना आं मैगंखौ ओमफ्राय दायोहाय सुनानै लानोसै नै लोगोफोर सुखांबाय आङो मैगंखौ सुखांबाय ओमफ्राय दायो एवनोसै माने संनोसै साराय जानबाय होबाय ओमफ्राय खारै होनोसै आरोना खारैजों बाथोन एवगोन ओरैनो फ्राय एवना जाबाबो गोथाव जायो थावजों संख्रि एसे नै नाया लोगोफोर दोहैनो एवफ्रामखादों आरोना ओमफ्राय ना एवफ्रामखांनाय लास्टाव एवनायखाय बिदि गोसोम जादों आरोना थाव गोसोम जानायखाय ओमफ्राय साथामल'सो नालाय बेखिनियानो मेरला जोंहा दिनै साथामल'
बानलु सामब्राम देनाय जा गरम आरोना लोगोफोर दैयानो दै सोबगासिनो लोमबाबो गोजोना इथिं लोंदो इथिं गदो खयथासा गरम दैयानो लोंबाबो गांगाया आरोना दैयानो लोंगासिनो सागरम नै जा गोदौखाबाय आरोना रानलायलांबाय दैया दायो आङो नाखौहाय होनोसै Buriya जाबाय दैया रानबाय बरिया जाबाय जाबाय खांनोसै बरिया जाबाय खारै संख्रि नांखाजोब्बाय दायो आङो नै खांबाय आं ओंख्रिखौ मोनबाय आरोना लोगोफोर जा बरिया जाखाबाय ओमफ्राय लोगोफोर आंनि दिनैनि भिडिअआबो बेखिनियानोमोन आरोना ओमफ्राय भिडिअखौ नायनानै मोजां मोनदोंब्ला लाइक आरो शेयार खालामनानै होदो आरो सोरबाफोर गोदान नायदोंब्ला साबस्क्राइब खालामदो आरोना लोगोफोर बिदिब्ला आंनि दिनैनि भिडिअआ बेखिनियानोमोन नेक्स्ट गोदान भिडिअजों लोगो मोनफिनबावसिगोन बाय बाय जानोसै ओंखाम जानायखौ आं देखायबाय थाला आरोना